गिबिसिनथाराव अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बयनोबो जासिबाय। बयबो गोजोन्थों। जोङो 30 अक्ट'बरनिफ्राय, फैगौ बे दाननिनो 30 अक्ट'बरनिफ्राय जोहोलाव बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रांनि मुङाव फुटबल टुरनामेन्टखौ होनो थांगासिनो दङ आरो बेयो सिजोन 2 जागोन। बेयो नैथि खेबनि थाखाय जोङो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया होनो थांगासिनो दङ आरो बेयाव गोबां गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय जोलुर जोनाय बादायगिरिफोरा, बादायारि हान्जाफ्रा बाहागो लाफैगोन। आरो बे बादायलायनाय हान्जानि जागायजेननाया 30 अक्ट'बरनि 1 रिंगानिफ्राय आराम्भ' जागोन, जागायजेननाय जागोन। आरो बे जागायजेननाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै आलासि जों लिंहरदोङो। बे जाहैबाय जोंनि बिटिआरनिनो स्पर्टसनि इएम मानगोनां दावबायसा बर' बिथां आरो बिथांजों लोगोसे फैगोन माननि आलासि मानगोनां जोंनि बिटिआरनिनो OSD two CEM मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा फैगोन। आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि बे दिनखालि अपेनिं सेरेमनि एबा जागायनाय हाबाफारिया जागोन। आरो बेजों लोगोसे बे अपेनिं सेरेमनि एबा जागायनाय हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय जोंनि गेजेराव गोबां रिंगुदामसाफोर दङ बर' सिनेमा जगतनिफ्राय आरो बेजों लोगोसे हारिमु जगतनिफ्राय गोबां आलासिफोरखौ जों लिंहरदों। बिनि गेजेराव दङ फावखुंग्रि कारिस्मा बर' बिथाङा नुजाफैगोन बिथांनि हान्जाखौ लानानै आरो बिथांमोननि मोसानाय दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनगोन। बेजों लोगोसे दङ इस्लाकाटा जोहोलावसा हारिमु आफाद, बिनिफ्रायबो बिथांमोना मोसाफैगोन। आरो बिथांमोना थांनाय बोसोराव फैदों, जोबोद मोजां मोसायो, जोबोद मोजां दिन्थिफुंनाय बिथांमोना दिन्थिफुंदोंमोन। आरो बेजों लोगोसे दङ जोंनिनो अनजाथाव हारिनि गित रोजाबनो एबा मेथाइ रोजाबनो थाखाय जोङो हांख्रायनानै लिंहरदों मानगोनां थान्दै मोसाहारिखौ। आरो बेजों लोगोसे दङ जोंनि गेजेराव नुजाफैगोन बर'निनो सिगां सारिनि इउटुबार मिस्टार आल्फ्रेड, बेजों लोगोसे मेहेर बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन। जों बिथांमोनखौबो जों हांख्रायनानै लाबोदों। बेजों लोगोसे 30 अक्ट'बराव जे जानो गोनां जे जागायजेननाय हाबाफारि, बेनि थाखाय नोंथांमोना बे फिल्डनि सोरगिदिं नायब्ला नुनो मोनगोन जोंनि गोबां मावथि हान्जाफ्रा खामानिफोरखौ मावगासिनो दङ। बिथांमोना गोसो गुदुङै खामानिखौ मावदों आरो टाइमनि गेजेरावनो फोजोबनो थाखाय नाजादों। आरो बे प्रिपेरेसनाव बिथांमोननि मावनायनि गेजेरजोंनो जोङो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया जोबोद थुलुंगाखांनाय मोनदों। आरो मा जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ थुलुंगा होनो आरो बे टुरनामेन्टखौ, बे जोलुर जोनाय बादायलायनायखौ जाफुंहोनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिमबो आङो खावलायनाय थाबाय जे नोंथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै बे जागायनाय हाबाफारियाव जेन नोंथांमोना नुजाफैयो। नोंथांमोननि हेफाजाब, नोंथांमोननि थुलुंगाखौ जोंनो नांगौ। जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया जाहाथे स्पर्टसखौ, गेलेनाय आयदाखौ, बे हाबाफारिखौ जेन' सिगां फारसे जेन लांबाय थानो हायो आरो फैनो गोनां जेसेबां इयुन जोलैफोर दङ, बे इयुन जोलैफोरनो जेन जाहाथे जोङो बे स्पर्टसखौ जोङो बिदिन्थि महरै दिन्थिलांनो हायो आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय जेसेबां जोहोलाव सिख्लाफोर दं, बिथांमोना स्पर्टसनि फारसे जेन आख्रिस्थ' जायो, जेन बे स्पर्टसा जोहोलाव सिख्लाफोरखौ गोसो बोहोनो हायो आरो बिनि गेजेरजों बिथांमोना जेन केरियारखौबो दालांनो हायो, गोग्गो देहा जेन बिनि गेजेरजों मोनलांनो हायो। बेखौनो जोङो बयनिसिमबो खावलायनो सानदों। आरो मा जे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे अपेनिं सेरेमनियाव जेन लोगो लाफैयो। आरो जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जे गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव फैनो थाखायब्ला मोननै लामा जोंहा, मोनथाम लामा जोंहा दङ। मोनसेया जाहैबाय जुदि कासिकत्राजों जायफोरा हाबबोगोन, कासिकत्राजों हाबबोयोबा थोंजोङै बेंथल फारसे जेरै दावखोबोयोब्ला, बेंथलनिफ्राय थोंजोङै आगदाजों गिदिङोब्ला ससे फैयोब्लानो, बेंथलनिफ्राय 2 किल'मिटार फैयोब्लानो बे अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जा जानो गोनां जे फुटबल टुर्नामेन्ट, बिनि बे जायगा थावनिखौ मोनफैगोन, बे गेलेग्रा फोथारखौ मोनफैगोन। बेजों लोगोसे बेंथल गेटजोंबो हाबबोनो हायो। बेंथल गेटजों हाबबोग्राफोरा थोंजोङै बेंथल गेटजों हाबबोनानै हाथिपदा जानानै फैयोब्ला दमगावआव लोगो लाफैनो हागोन आरो बे दोंसे लामायानो जोंनि गेजेराव बाहाय बे फिल्डआव लाबोगोन। आरो बेजों लोगोसे काजलगावजों फैयोब्लाबो थोंजोङै काजलगावनिफ्राय बेंथल थांनाय जे लामा, थोंजोङै फैयोब्ला बेंथल मोननायनि 2 किल'मिटार सिगाङावनो जोंनि बे गेलेग्रा फोथारखौ मोननो हागोन। आरो मा बेनिखायनो साफ्रोमबो जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन आरो स्पर्टसखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गुरैयै। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै खावलायहरबाय, नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव जेन लोगो लाफैयो आरो बर'नि बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट सिजोन 2खौ जेन जाफुंसार खालामफैयो, बेनि थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंहा अपेनिं सेरेमनिनि थाखाय जोङो टिकेटनि बेब'स्था खालामनाय जादों। चेयाराव जिरायग्रानि थाखाय गुबुन बेसेन आरो गाहायाव जिरायनानै नायग्राफोरनि थाखाय गुबुन बेसेन। नोंथांमोना जेन गोसोआव लायो, जोंनि गेजेराव जोंनि फिल्डआव फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लानो आरो बे बादायलायनायखौ नायनो थाखाय बिनि सिगां नोंथांमोना टिकेट दाननो नांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि अपेनिं सेरेमनियाव जोंनि गेजेराव बादायलायनायाव बाहागो लागोन जिबिएफसि गसाइगाव आरो बेजों लोगोसे खोरोमदाव स्पर्टस क्लाब धालिगाव, बिथांमोना बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव जोङो जाहाथे जोंनि सिख्लाफोरनि गेजेरावबो, आइजोफोरनि गेजेरावबो जाहाथे जोङो स्पर्टसखौ जोङो प्रमट खालामनो हायो, जाहाथे स्पर्टसनि फारसे जों गोसो बोहोनो हायो, बिनि थाखाय जोङो आइजोफोरनिबो मोनसे फुटबल बादायलायनाय जोङो बेयाव आयजन खालामदों, जों थामथिम खालामदों। आरो बे आयजन खालामनाय फुटबल बादायलायनायाव, आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव बाहागो लागोन माजबाद हेल्थ क्लाब अमेन फुटबल टिम, बेजों लोगोसे क'क्राझार साइ अमेन फुटबल टिम, बिथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लागोन। आरो बेखौ जोङो 15 नभेम्बराव जोङो बेखौ खुंफुंनो आखायाव लादों।